खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। चेनेला सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय। बेरे फुंजानि बुथेथे मेगन लानानै आरोना, ओमफ्राय गाइखेर लायनो नागिरदों आं, मोनगोन ना मोना, मा मोनो मा मोना, फैसा लाखाबाय आरोना। गाइखेर दिनै जेवरा दुमहोनो नागिरदों आरोना, लायखाबाय आरोखि, मोनगोन ना मोना मिनिथावसो। आदसा, मोनमारबाय आरोना गाइखेरखौ लोंहैनोसै होनदो, लोंखायाखैमोन मालाय। नै खासि बिबार बारदों। जोंनिथिं बिदि आरोना, गोजान आलादानो। बै फुख्रि नेग्रा ओरैनो गुन्दै आरो दोनो, बैस्रा खासि बिफां होथेबाय आरोना। गथ' तेलेपिया सियार तेलेपि लालायनानै हा गोलैगोन बा इ नै दे जिराय जिराय गोलै होमबालाय गोलै। नै मोनबाय जोंना साया। नैबे फुला जि दंखायो आरो आंनाव लारि लारि, माने बिदिल' आरो। दानबाय बेसेबा बुरजा, गारहरबावबाय बेसेबा बुरजा, सोरबाफोर लांगोन खोमा होननानै दोनदों आरो आं बेखौ। हाग्रायानो जाफबजोबथारनायमोन नालाय, बेखायनो सानफा एफा सानफा एफा मालाबा फुयो मालाबा माबा माबि बिदिनो खालामगासिनो आरोना लोगोफोर। बिराद जाबायमोन नालाय हाग्रायानो। ओमफ्राय दा फोसाबदो, ओमफ्राय एसे साफा जाबा आरो गारनानै थांफिनदोलाय। हाग्रायाबो नै माबायदि बादामालिनि सायावनो एसे खिलिलाङो आरोना। ओमफ्राय बे साननैसो जेनेबा स्रां जाबाय नालाय, दाख्लैथ' फुनो मोनाखै नालाय हाग्राफोरखौनो लोगोफोर। ओमफ्राय दा एसे एसे जोरांनाय जोरांनायाव बिदिनो फुबाय थाबाय आरो, साफा जालायबाय आरोना। साफा जाहांबाथाय आरो थांनायनि समानो जाफैफिनो जोंना। सान्दुं दुंबाय थाबालाय दाहालागै साफा जाखांसिगौ। ओमफ्राय दाख्लैफोरबो अखायानो अखा हाबाय थाबाय, आरो बेयाव बे जायगायावनो हायो, जोंनि बे माख्रायाव हायो आरो बिजनियाव हाया, बिदिनो जालाबाय थादों बोथोरा, नङाबालाय स्रां जासिगौमोन। ओमफ्राय गालांनो अनलायलाङोहाय लोगोफोर, साफा जाहांबाय नै जेवरा आरि दुमगासिनो बैथिंजाय जेवरा दुमग्रामोनहा आरोना। आंहाबो ओंखाम संहोलां बेफोरखौ फोसाबहोलां फोसाबबाय, माने सोरबाफोर न'आव एसे एनै ज' थाबासो मावहोनाय जायो। ओमफ्राय जेरावबो थाङाखैमोन नालाय, हाजि जेनेबा जेवरा दुमहोनायखाय बेखायनो आंबो बिसोर मावनायावनो आंहाबो मावफानोसै होननानै मावबाय आरो, संहोलां खावहोलां बिदिनो। ओमफ्राय लोगोफोर माथावरियाव सोरबा खुसेंग्रा लुफैगासिनो आरो, र' रायहैनो आं माबायदि खुसेंग्रा माथावरियाव लुदों रायहैनो लोगोफोर, थौ रायहैनि जों ना होमबा। बिराद जाथारबाय बिसोरो माथावरियाव खुसेंग्रा लुग्रा। खुसेंग्रा लुग्राया माबैसे मोनखो होलाय नायनो थेमाया बोरायराय सिखाया ओइनै हाजों माबानानै नों सयथा मोनलायबायनो सयथा। आंहा खुमब्राजों बयलार संखाबाय। आराम आरामथार। खानाय गुफुरजों होसोजागोन नोङो माखौ माथावरियाव। सयथा नालाय बबाव थांनो हा बबाव थांनो? नैबे बिथाङा जोंनि बेवाइ गेजेर आरोना, बिजनियाव थाङो होनो। साननानै होलांबाय। नै लोगोफोर आयदै आंबोसो माबानोसै हरलाय आबै सिखाखौ। जावल'वाखै मा गुदुंथ' बानायनांगोन ना। मानै आजा मानै इयाव मानै। थुदो ओइलाय मानैबो फैगौ मानैबो। र' र' नै फै फै फै। ओइ गैलालै नै। इलाय इयावनो दं मानैबो। खुसेंग्रासो हमहैलायबावबाय आरोना लोगोफोर। गुदुंसेयावनो मानै मानै मोनलायबावदों। आं माथाम मोनबोबाय आरो ओंख्रि संदों फैफिनबाय आरोना आङो। माबा मोजां मोनलायदोंमोन लुनो। सासे साबसक्राइबार लोगो मोनदों आरोना नै आबै आरो न' खाथिनि नायोनो आरो खोन्थाफैबाय। ओमफ्राय गावखौबो एसे लाफाबाय आरो आं ने ने आबै मोजां मोनोना मोना आंखौ नायनानै? मोनो। मोगथाङाव साबसिन ना मबाइलाव साबसिन आबै? मोननायावबो। जि आराम खोन्थाफैगारबाय आरोना आबै आं नोंनि भिडिअखौ दासो नायनानै फैबाय होननानै। नायबाय थादे आबै दे। दे। जेवरा दुमहोखां माखां नै मोना गुना फैलायबाय आरोना जोङो। बोराया बेदर लायदों बेखौनो नेगासिनो जोङो बिमा फिसा। नै फिस्लायनानै दैखराव गोसोम जालायबायनो दोलाजोब्बाय। जि साखादों मोनायाव हरनै जाबाय। मोनफैलायबाय आरोना बिजनियाव लोगोफोर। दासो बेलासि थारनानैसो मोनानानैसो फैबाय माने गोसोखांब्रबबाय आरो फैबाय बेखायनो। ओमफ्राय गाबोन फुङाव फिसाजोखौ गेरगाबारियावबो लाखिखानांगौ नालाय बेखायनो खामानिबो मावहोदोंमोन नालाय जेवरा दुमनायनि। ओमफ्राय बिसोरखौ हगार हरखां माखां दुगैखां देलायनानै फैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंना दिनै सानसे खानायबो खाननो मोनबावाखै आरोना। खानजंखौनो बबाव दोनफ्लांनानै लाखो गंसेल'ना बुग्लुं जुग्लुं बुग्लुं जुग्लुंनो ओरैनो फैबाय आरोना। गारि सिङाव रावबो नुखाया। ओमफ्रायथ' लोगोफोर जोङो दा आइमोननाव दङ। गाबोन बेलासियाव थांनाय जायो ना सानसुआव जानानै थांनाय जायो बिदिनो आरो। आरो फैजेननायनिफ्रायनो फैखायाखैमोन नालाय बेनि थाखायनो दिनै फैबाय आरोना लोगोफोर। दाख्लैबो मामिखौ दोनबाबो हाबलाङाखैमोन जोङो बेखायनो दिनै बेलासियाव फैबाय बिदिनो मोनायाव थाबाय गाबोन फुङाव थांफिनगोन नङाबा सानसुआव थांफिननाय जायो आरो। लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै। जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। Thank you so much. Bye bye.